खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इटि सोनाथामखौ फिन खेबसे बर'बावबाय सबाय माजियाव फगबारनाय महरलान सोनाफोर दा मुगै इनफ्राय ब्लग्सखौ फरा जोबोसै नायलांबानो जाबाय हानाय माने इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आरोना आङो बेनिफ्राय सोरबाफोर गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो अननानैहाय लाइक कमेन्ट शेयार खालामलांदो आरोना ओमफ्राय बेल आइकनखौबो टिं बाजायनानै गालांबानो जाबाय ताकि आं गोदान भिडिअ होयोबा नोंथांमोननिसिम सौहैनायनि आरोना बेनिफ्राय किजानि बे भिडिअखौ मोजां मोनाबा नेक्स्ट भिडिअखौ मोजां मोनोसो नायनानैसो मिथिगोनसो नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लग्सआव मा शेयार खालामलांनो हायो आरोना सबसे फार्स्टआवनो मा होनना बुङो बिमा बुरै दुनियानो बिसोरसो सुरु जायो नालाय फुंनि ब्रेकफास्ट बाय नायदो बेरे फुजानि बिमाया साफा खालामाबा लाब गैया बिसिनायावसो जाब्रा डेन्स सोलियो आरो बेबायदिनो आंना आरोना सोरबाफोर गोदानबा दिनैसो नायफैदोंबा नायलांबाय थादो इन्ट्रेस्टिं मोनलांनो हागौ खिजानि आंनि भिडिअसफोरखौ आरोना सागरथिबो सान्स मोनलोङा ओमफ्राय नै गावासो ओरै केलेंकेसो हरलिक्स लगायना होखांबाय लोंखांबाय हुलुस थुलुसनो गावखौ अनानै लोंहोग्रोजोबबाथाय ओमफ्राय उनाव बिमाया सान्स गैला आरोना दसेनो बिदानि खाथियाव सहैलायबाय दसेनो बिमानि खाथियाव आदाव गस्लाया गुदामाबो गलायलायनाय जाबाय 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 लेखा फरायनाय टेबोलाव ओमफ्राय सियारबो दोननो हाया जोंहा ओरैबायदि अत्याचार देखिए गाइस इस प्राणी को गौर से देखिए नोंखौनो होनदों आं माव नोंखौनो होनथारदों आं जादो जादो मा जादो बिमानिसो बलायो आरोना लाला ओंखारलायबाय स्कुलाव दोननानै फैनोसै मा खालामो मा मायो आंनि थाखायनो एसे लेटबो जायो फायखानायाव थांनाय मा थांनाय आंहाबो टाइमावसो हिबाबा आं थांखानोसै आखाइखौ दसे नायथ'दो होननानै बिदिनो लेट जाबाय थायो आरोना ओमफ्राय आंनिनो दाय जानोसै नालाय आंहानो स्कुटिजों दोननानै फैनांगौ जानोसै दोननानै फैगोनसै लिलि लाला रुमाव सफैफिनबाय आङो ओमफ्राय आं दिनै खिगुलायनाय खामानि मावगोननो आमोदो मिन्थिया बेसेबां थाब थांसो मावनो हागोन रायजो राजाखौ लानानैहायनो मानो नो आं फुरनो हर आं फुरनो नो नै थाम्फै अरजाबाबो जारला दङ अफ' थारमाने एक्सपार्ट गरम बन्द'आनो मोनबाय होनजासैना दिनै लास्ट क्लास सनिबार दिनै 29 गाबोनथ' रबिबार नालाय लास्ट क्लास ओंखायनो जाखिनि जाब्रा जाथा दङ ना बेफोरखौ एसे थिक थाक खालामनानै लानोसै आं स्पिडाव खालामनानै लानोसै सोर फाग्ले गरम बन्द'फ्रावलाय थाबाय थानोना बेखारनो खथ' थांनांगौ दं न'फ्रानो गंनै आरो ओरै दङ बिबोनांनि न' खथ' आलासि लेंहरनायफ्रानो जोबनो गैया ओरैनो थांलाबायनाय जाया नालाय सनाफोर ओंखायनो आरो ओरै फौजि बिथांखौ लोगो हमनांगौ एकदम खुसियानो लाजाला आरोना जेने थेने फार्स्ट टेस्टआ थांबाय जेने थेने जाबाय ओमफ्राय गरम बन्द'आवबो एथ'बां फ्रि थानो हाया मानो होनबा एसाइनमेन्टआनो बिराद हरखाबायानो बिसिना गासिबो साबजेक्टनि माबानि हाफ इयारलिनि एसाइनमेन्टआ हरखाबायानो स' गरम बन्द'आव एसे थाथ'नानै बानायगोन आरो बेखौ ओमफ्राय एसे हां लाग्रोगोन जोङो जालायबाय नोंना जालायबाय बयबो मिथिखायो नङा होमबा फिसा गोनांनि हालोदफ्रा बिदिनो जायो पारफेक्टलि सोलिनो नाजाबाबो लासै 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 दिनै एसे गाबोन एसे गुलुं गुजुं जालाङो हा सरि दे आं बेलेगफोरखौ बारा मिन्थिला मालाय पारफेक्टलि जायो खोमा ग्रोब ग्रोबनो बाट आंनाव बिसिनि ड्रेस पाति एखमबा मोजां ओंखारनो मोन्दोंबासो एखमबा मोजां गानहोनो मोन्दोंबासो पारफेक्ट जाबाय एखमबा बाथाब बासि गाबगु खुगुबाथाय गैला ओइ हानबाय ओइ सिंनिखौ हानलाय सानिखौ हानलाय गाननाय स' दा बन्द' मोननायाव बेफोरबायदिखौ एसे पारफेक्ट खालामनानै लानोसै आरोना बेनिफ्राय मा होनो दाबसेयाव थांनायनिबो खोथा दङ ना ओमफ्राय नायदो आंथ' माबायदि रुमाव थायो आंथ' देखायबाय थाखाया नुबाय थाखायानो भिडिअआवहाय ओमफ्राय नै गद्रेज खुलिनोबो आंना नै मानसियानो दांखोखा ओमफ्राय गद्रेजखौ बोरै खुलियो आङो ओरैबायदि जेने थेनेसो आरोना थाखोमालायनाय गेलेनोसो मोजांथार ओमफ्राय बेबायदि हालोदाव आं बोरै एसेबां पारफेक्टलि सोलिनो हानो बेनिफ्राय हाननांगौआबो ओरै जिबो नांगौआबो जिरायलायनानै माबालायनानैसो हाननांगौ आरोना ओरैबायदि खस्थ'आवसो दङ आङो जेथिंबो गद्रेजखौ जेथिंबो सेट खालामनो माने जायगायानो मिलाया आरोना टेबोल थाबाय नालाय टेबोलाथ' आसलि ओमफ्राय आं ओंखायनो बिराद खस्थ'यैसो हानो आरोना बिसिनायाव फोर बारखोलायनानैसो हानो एखमबा आरो बिनि सायाव फिसाजोबो हाबदेरबावदो खत्तम औ ओमफ्राय सिगाङावनो आं मोनसे खोथाखौ बुंगोन मा न'आव थानानै लिपस्टिक फोनदों जास्ट दासो फोनदों आं सोनाबार बे लिपस्टिकखौ आरोना मानो फोनदों नै खिथानो आङो थारमाने नैबे बास्केटखौ साफा खालामदोंमोन नालाय बेयावबो सिङाव माबा माबि फिसालानि केराम गुथि माबा गुथि लुदु गुथि दंला बायोमोन नालाय बेफोरखौ साफा खालामनायाव ओमफ्राय आङो नैबे बुस्थुखौ लेथेर फेथेर बख'नानै दोननाय सिङाव मोन्दों आरोना लिपस्टिकआ ओरैनोथ' आङो नैबेखौ एसे स्लाइड फोननानै थायोना होमबाबो स्लाइडबाबो बुस्थुआनो स्लाइड नांखाया आरोना एसे फोननानै ओरै खालामबानो बुरजा नाङो ओमफ्राय सुबाबो खारलाबाया फोनग्राफ्रा मिन्थिखासिगोन लिपस्टिकफ्रा मादि रोखोम थायो आं बारा मिन्थिया ओमफ्राय बेयो एसे गोजाया दाम जायो नालाय नैबे मोनसेया बारा एसे हालखा नांगोनदां होननानै फोननाय जादोंमोन आरो बेबायदि नांदों आरो
बेखौनो फोननानै लादों मा नांनायनि अनलाइन बिहरफ्राङामोनथाय आङो दामाबो खममोन नालाय ओमफ्राय मिस' ना मायाव बिहरखौनो बावलायलांबाय आङो बेनिफ्राय बुस्थुनि लिरनायफोराबो माने रिभिउफ्राबो मोजांमोन नालाय ओंखायनो बिहरनायदोंमोन आरो फोनायनायनो होननानै दा हाया आंनाव गोदोनानै थासिगोन ओरैनो एक्सपायार जाथ'वा ओंखायनो दोनथ'बाय मोनसेयानो ओमफ्राय बेसेबांबा गोबाव थाङो नालाय ओंखायनो फोननाय जादों आरो दा सुथ'ला दा एसे सुनोसै ओमफ्राय नै साफा खालामनायाव मा मोन्दों पात्तायानो गैया बावनानै दङ खनसेनो मोननै फैदोंमोन बुस्थुआहाय बावनानै दंमोन नानि लेथेर पेथेर जानायनिफ्रायनो बावलायलांबाय ओमफ्राय नै साफा खालामनानै दिनैसो मोनबाय एसे लागायफिनसै आं एसे गुफुर नुयो खोमा आंखौबो लेथेर पेथेरखौ आं बानायनानै लागोनसै रायजो राजाया आंना एसे सान्स होनायावनो बेनिफ्राय मा होनो दाबसेयाव थांलागानि पेकिंखौ ओमफ्राय लासैनो खालामसै आरोना दाबसेयाव थांनायनि टाइम जाबाय आंहा बहा थाङो बहा मायो फौजि बिथांखौबो लोगो हमनो लुबैगासिनो दङ आगोलनि बन्द'आवथ' सिक्किमाव लेंहरनानै लोगो हमदोंमोन एबारबा बहा लेंहरो पट करिया फाइनालि 8 घन्टानि उनाव सनाफोर पेकिं डान गथ'फोरनियानो आसोलना सोबाय गथ'नि गेदेरनि जाबाय आरो एबारना बहा लेंहरदोल' आंखौ सिन्था गैला पेकिंआ जाखाबाय नालाय जेरावखि जाया ब्लड थांनो हासिगोन आरोना आङो ओमफ्राय नैबेबो बिराद लेथ्रा जानानै दंमोन दांबाय थानाय जायाना साफा खालामबाय आरो खनसेनो ओमफ्राय जि उदैयाबो अरबाय मालाबानो 10:30 जालायबाय आरोना लिलिलाला गथ'जों माबा मोनसे साफा खालामनाय साधारन नामा बोथोराबो ओमफ्राय दोमैफिनबायसो एसे टेनसन जाफिनबाय आङो बोथोर दोमैबाथाय आंहा दाबसे जायगायाव थांनो गोसो जानाय बा ओंखारनाय इमारजेन्सिबाबो गोसोबा ओरै जोदोबफिनो आरोना अब्लाबो बन्द मोननायनि खोथा थांखायाबाबो जाया ओमफ्राय आङो गद्रेज साफा खालामबाय थानाय समाव मोनसे बुस्थु मोन्दों जायखौ सोरबा आगैमोनहा आब'मोनहा सोङो आब' नों मा मबाइलजों मा होनो भिडिअ खालामो होननानै नैबेनो बोरै देखायबा मोनबावगोनथाय ओरैबासो नुगोन खोमा नै ओइ रोंलायलाङा ना ओरैसो जेबो नङा आंनो खिथानोसै रेडमि नट 10 प्र मेक्स आरो ना बेजोंनो खालामो आङो गोबाव जाबाय बायनाया माला बायामोनथाय बावलायलांबाय आङो बोरै 4 बोसोरसो जाबाय खोमा आरोना बेजोंनो खालामो आङो ओमफ्राय खबारा दंमोन आरोना अनसि अबेबा खनायावहाय माने खनसे सोनानै दोनबाय नालाय दोनबायसै थाबायसैमोन आरो ओमफ्राय मानोथो नांबावो बेखौलाय आं ओंखायनो दिनै हानस्रांबाय गारनोसै होननानै ओमफ्राय बेखौ मोननायखाय आङो शेयारबो खालामबाय आरोना गैयाहाय आंहा आइफन जेबो गैया मालाया आइफन बा आंना बे 10 प्र मेक्सजोंनो जासाबगासिनो बेजोंबा नोंथांमोननि अननायाव माथो फार्स्ट पेमेन्ट मोनगुलायबायलै आङो जेबो नङा मबाइलफ्रा बारा मेटार खालामा रायजो राजाफोरनि अनसायनायासो बांसिन मेटार खालामो आरोना स' आंना बेनोमोन बुस्थुआहाय गोदानबालाय मोजांमोन आरोना ओमफ्राय सोलिथ'गोन बेजोंनो अबावथो बिदि गोदान बायनो होनबानो मोनो नङा होमबा बेखौथ' थाइसे थाइनै बुस्थु मोननाय नङा बुरजा नांगौ नङा होमबा सोलिथ'गोन बेजोंनो आङो ओमफ्राय अरिजिनेल सेहेराखौ बिराद नुजाजानो लुगैयो खिन्थु आंना माथाय केमेरायानो अरिजिनेल सेहेरायानो नुजाया ना माबा स्लिमसो नुजालायलाङो अबेबाल' सबायमाया नुजायो नङा होमबा ओंखायनो गाज्रि मोनो नांला आं खिथाखायो मोखाङा बिराद सबायमा दङ ओमफ्राय बियो भिडिअ'आव नुजानो नागिरा जारलासो नर्माल केमेराजोंबाबो नुजाया मोजांसो ना नायग्राफ्रा साबसिन नुगोन आरो ओमफ्राय खिजानि मैला नुबा नोंथांमोनाबो आंखौ नायनो बागोन ओंखायनो अनदों मबाइला आंखौ नै जाला फिसाजोआ बिसास खालामनाय नङा सुनाफोर नै दिनैबो सानसु जाग्रां आङो आलु बाथोनसो जाबावलायगोन आरोना आलु बाथोनजों पापर एवनो हागौ आरो माबा मोनसे आसार दङ नङाबा थाइजौ दं बिदिसो जागोन आरोना ओरैबायदि आलु होनबायसिनो आलु सामफ्रामबो जानो हायो आरो फिसालायाबो बिदिबासो मोजां मोनो आरोना दिनै बेखौनो ओंखामाव होफानानै जागोन आरो जों ओंख्रि लायखानाय जेबो गैया दाबसेयाव थांबा गोथाव जाहैबाय थानोसै आरो माथो फौजि बिथांखौ लोगो मोनबानो गोथाव मोनजाखागोन जेरावखि थाङा गोथावल' मोनजाखागोन ओंखायनो सिम्पोल आलु बाथोनखौ जानानै थानोसै आरोना दिनैहाय ओमफ्राय बबाव थांगोन सोरजों थांगोन माला थांगोन थांबानो सेयार खालामलांसै मेंनायबो मोनबाय दोखो फिसाजोआबो खेलेंखेजों खालामबाय थाबाय बेस्रा फुङाव सिखारनाय जाजादों बिमानिफ्राय आरो मोनजायाखै जेसेबां जुबुर रुथुर बिमाया साफ साफाय खालामदों जुबुर रुथुर पेकिं खालामदों फिसाजोआबो सोलाय बख'लाय गारलाय मालाय ओरैबायदि जारला आरोना अब्लाबो हागौबाय आंना बिदिनो अबेबा थांनोबा मानोबा एसे सिगाङावनो पेक खालामनांगौ लोगोबाथाय आरो बे जाब्रायानो जाब्रा आरोना ओमफ्राय जिफोर रानखानोबा मोजां मोनसिगौमोन नै फिसालानि मैयानि ड्रेस इउनिफर्म आरिया एकदम माथ' सनाथ' राननोबो हानासै खें मोनबाय आरो आं दा रानथोंसै दा फेनाव रानथोंसै
ओमफ्राय नै ओंखामल' सिटि मारिदों आरो सोंलायगोन दिनैबो जोंना अखा हादों सनिबारनि नै सानसुआव अखा हागासिनो दङ साथा एसे एथेबलायनानै आङो फिसालाखौ लायनो ओंखारबाय आरोना आरो दाख्लैनि टेस्ट पेपार नायनायफोरा दिनै मार्कशिटखौबो देखायखायो नालाय ओमफ्राय साइनबो हैनांगौ मार्कशिटआवहाय थांथारसै आरो दा नै ओमफ्राय भिडिअखौबालाय माथो गोलाव खालामबावनो आङो बे ससेखौ भिडिअखौ लागोन ना लाया सानदोंमोन अब्लाबो आङो लादेरबाय थांनो ओंखारनायखौ आरोना बहा थांदों बहा मादों मानसिया एसे देखायखायो नालाय देवानि मारिदोंबा मारिदों खामानियाव ओंखारदों देखायखायो नालाय सनाफोर जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ नायलांबाय आं गोसो गोरबोजों साबायखर बावबाय दिनैनि ब्लग्सआथ' आंना जाबायानो जाबाय आंनि जाब्राखौनो देखायनाय जाबाय स' थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय